नासानि बेलाइखौ कक्टमा कट टाबक जरा आंगै दङ 15 सेप्टेम्बर 2024 एबा सालची बा सालमारी सेप्टेम्बर तालनि हर 8टानि सिमी 10टा बिसिङाव कायसा बेलाइ कटर पाथर लाइनाय पृथिबीनि गाना दै होनै साइमान जाखा नासानि रिपर्टनि ओंगै बेलाइ खिकिरिमा सोंसा बेलाइ माना मा सोंसा कक्टमा टाबक जरा तेया पाथर आसु कटर फुटबल थोंमानि थोंखला कायथामनि हार नांनाय नै साइमान जाखाथाय बेलाइ कड खायबै न संसार एबा अहायुंनि गाना दै खायबै लायबै थांनाय अपडेट्स रवै दङ नासानि ओंगै दै साइमान जाखा किसा सुफानो अ पाथरनि लाम कर खांखेन पृथिबी वर नांगै मानो दै दंसंगै मानो आमहायनो कक्टमा नासानि ओंगै साख्लायजाखा सालकिसा रंगै पियाबातिनि हर 8टानि सिमी 10टा बिसिङावनो महाय ओंनाय एबा मोंसा सोफानो देरावै मानो किसा सोक लाम कर खांखे दैबो अपडेट्स माना बागै किरंगै दंनि बिउ रिपर्ट